खुलुमबाय मानगोनां रायजोफोर दिनैनि भिडिअआव सावरायनो आखायाव लादों जे मानगोनां प्रमद बर' बिथाङा जिरायनानै था नों सासन बाहारखौ दाला खारन नोंथांमोन बादि नेताखौ सासन बाहाराव होनाय माने गासैबो दंस जाजोबनाय बेखौ सोर बुंदों आरो माबे लाइनजों बुंदों आरो BJP जों बिथांमोना माबादि सौग्रावगासिनो दं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना थन मिथिनो मोनगोन। सो हेलो एवरीवन वन्स अगेन वेलकम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोनदों। सो राजखान्थिया बा राजखान्थिनि दोहौआ फैयै फैयै खाथि जाफैगासिनो दं। 2026 एसेम्बली इलेक्शन 2025 BTC इलेक्शन मोस्ट इम्पर्टेन्ट बियो जोंनि थाखाय दा बे खाथि खाथि फैनाय लोगो लोगो BJP जों UPPL जों कल्ड वार जानायखौ नोंथांमोना नुगासिनो दंखायो बेखौ आङो दिनैनि तारिखआव बुंनांगौ जेबो गैया नुगासिनो दङ रायजो राजाफ्रा आरो बेनि गेजेरजों आरो सोरखौ बाहायनानै बिथांमोना बाथ्रा दान्थे होगासिनो दं BJP नि माखासे लाइट जेनेखि प्रभाब गोहोम बेखौ दानखेबाय थानो थाखाय बे प्रभाबखौ खमायनो थाखाय बिथांमोना माबादि सोरखौ इन्स्ट्रुमेन्ट बादि बाहायनानै बिथांमोना UPPL खामानि मावगासिनो दं बेखौबो रायजो राजाफ्रा मिथियो। बेनि सायाव मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। दा जोंहा खोथाया जाहैबाय मा प्रमद बर' नोंथाङा ओरैनो जिरायनानै था सासन बाहारखौ दाला मानोना नोंथांनि सासन बाहार लानायावनो दिनै बर' रायजो राजाफ्रा ट्राइबेलफ्रा BTC आव थानाय गासैबो रायजो राजाफोरनि अर्थ बेबस्थाया नष्ट जालांजोबबाय आरो दिनै BTC आ दंस जानो थांगासिनो दं। नोंथाङा ओंखायनो सासन बाहारखौ दाला नोंथांमोन बादि नेताया सासन बाहार लानायावनो दिनै गोबां लिरखानानै लाबोनाय दफाया मावफुंजायाखै मोनसेबो मावफुंजायाखै आरो नायल' जाल' जोंनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा रन्जन दैमारि साराबो जेलनिफ्राय गवाखै। बे खोथाखौनो गोख्रों रावजों सासे BPF नि मावथि आरो गोख्रों दैदेनगिरि बिथां आदाया ओरैबायदि खोथा बुंलांदों बेखौ नोंथांमोना रग' रग' नायलांनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। जों नाम्बार 1 पार्टी जागोन जोंनि सरकार दागोन आरो जोंनि सरकार दानायनि गेजेरजों जेनाखि जेसेबांनाखि समस्याफोर दं हा हुनि जेंना हानि पाट्टा होनांगौ बे जोंनि 1 नाम्बार एजेन्डा जागोन सरकारनि जेरै युथ्सफोरनो माने 100 कोटी थाखा होनानै जोंनि युथ्सफोरनो जे माने सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनाय बे आसनिया जोंना माने नाम्बार 2 थागोन। नाम्बार 3 आव आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बोसोरफ्रोमबो 40 कोटी मोनसे समस्थियाव 1 कोटी करिया बे आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो जे आर्थिक अनुदान होनाय बे मोनसे गेरेन्टि हिसाबै आसनि थागोन आरो लोगोसे बोराय बुरिनि थाखायबो दिनै 10 कोटी थाखा बाजेट खालामगोन बोसोरफ्रोमबो आरो गरिब दुखियाफोरनि फिसा बिजनेस मावग्राफोरनि थाखाय 50 कोटी थाखा बाजेट खालामगोन जायनि थाखाय बे बाजेटनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बिजनेस मावग्राफ्रा जाहाथे आर्थिक अनुदान जाहाथे मोननो हायो अमा फानग्राफ्रा अमा फाननानै मोजां जानो हायो ना फानग्रा मोजां फाननानै जानो हायो बन रोगाग्राफ्रा बन जाहाथे मोजाङै फाननानै जानो हायो दा बेफोरबायदि फिसा बिजनेसमेनफोरनो दिनै बेबायदि बेबस्था खालामना होनाय जागोन आरो मालाय गरिब दुखिया गासिबो नायनाय जाहाथे BTC नि उन्नयननि फैसाया जाहाथे न'खर न'खर सहैयो बयनिबो किचेनसिम सहैयो बेनो जोंनि उद्देश्य जोङो आसाबादि 100% सरकारा जाखासिगोन आरो दिनैहाय जेनाखि बाजेट सेसन 24 आव फैखासिगोन दा बिनि उनाव साननै सानथामनि उनावनो इलेक्शनखौ डिक्लेयार होनायनि मोनसे सुलुंखौ जों मिथिबाय थानाय जादों आरोलाय दा ओंखायनो जोङो मे मासनि लास्ट उइक नङाबा जुन मासनि फार्स्ट उइकनि गेजेराव BTC इलेक्शन जानो हाथारसिगौ दा ओंखायनो जों मुखुब जों आगोलाव गारिखौ 100 स्पिडआव सालायदोंमोन दा 120-30 स्पिडआव जों सालायगासिनो दङ जोंनि पार्टीनि खामानिखौ आवगायगासिनो दङ जोङो माने आरो नुबायबो जोङो पार्टीया देरहानाय लामायाव दंसै फुटबल 1 नाम्बार हिसाबै 1 नाम्बाराव थाबाय थाखागोन आरो गुबुनावबो देरहालांजोबगोन हाग्रामा सिट जाफिनगोन बयनिबो थाखाय खामानि मावनो हागोन UPPL आ दिनै 0 जाबाय प्रमद बर'आ 17 बोसोराव जोंखौ माने बखियै 17 बोसोर नाम लायै रायजोफोरजों गाज्रि मोनजाबाय दा 17 बोसोराव हाग्रामा मावनो जेबो हायाखै होनबाय थादों गामाव मा मावखो बेखौ देखायनो हायाखै ओंखायनो दिनै 17 बोसोरनि नाम लानाया बिथांमोननि थाखाय मोनसे अभिशाप जाबाय रायजोफ्रा अभिशाप होबाय बेखौ प्रमद बर' नों जेबो मावनो रोङा नों जिरायनानै था नोङो सासे मिसलिया मानसि BTR एकर्डखौबो नों सुक्ति खालामना होनो हायाखिसै रन्जनखौबो नों बख'नो हायाखिसै केसफ्रा जोबाखिसै उन्दैफोरना BTR एकर्डनि दफाफ्रा मोनसेबो नोङो इमप्लिमेन्ट खालामाखिसै सेन्ट्रेल इउनिभारसिटि जायाखिसै दिनै माने पलिटेकनिक फरबजराव जानांगौ जायाखिसै दिनै माने बायदिसिना माने गिदिर इनस्टिटिउसन बा जाला होननानै दिनै फैखाजोब्बाय गतिके प्रमद बर'आ दिनै 0 नेता
बे रायजोनि थाखाय जेबो होनो हायाखिसै सासे कलंक नेतासो जाबाय बिथांनि दैदेननायाव UPPL आव जेसेबां नेता कर्मी दं दिनै नारि केलेंकारि ओंखारबाय थाखा फैसानि गन्डगल ओंखारबाय दिनै गासिबो बेबायदि नेताफ्रा कलंकित नेताफ्रा बे भ्रष्टाचारि दरखनकारि नेताफ्रा दिनै बे UPPL समावनो गासिबो जमा जानानै दंजोबो बिसोरनि आखायाव जुदि थाबाय थायोबा सासन भारा जोंनि आइजोफ्रा दंस जाजोबगोन जोंनि बिनानावफ्रा दंस जाजोबगोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दंस जाजोबगोन साख्रि बाख्रि मोनाबालानो ड्राग्स फाग्ला जौ फाग्ला जानानै सेस जाजोबगोन आरोखि समाजानो ओंखायनो बिनिफ्राय जों परित्रान मोननो थाखाय एकमात्र बिकल्प पार्टियानो जाहैबाय जेरै BPF पार्टी 17 बोसोराव जेसेबां मावदों बिनिफ्राय जों साबसिन मावनानै दिन्थिनानै रायजो राजाफोरनि कल्याण सेंग्रा सिख्लाफोरनि कल्याण आइजोफोरनि कल्याण गासिबो कल्याणखौ जों मावजोबगोन दा बेखौ जों रायजो राजाफोरनो गेरेन्टि होयो ओंखायनो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो BTC नि रायजो राजाफोरखौ जों खौसेयै थानांगौ खौसेयैनो जों आवगायलांनांगोन होमबासो BTC आ उन्नति जागोन बिदि मोनथाम बे थगायसुलाफोरनि आखायाव जों थगायजानो नाङा बिसोर साफा साफा सांग्रेमा माफा माफा आंग्रेमा बेफोरबायदि आंग्रेमोन्दा बादि बिसोर नेताफ्रा आंग्रेमोन्दाया जेरखम गाव आदार जानोबाल' लाइटखौ फोजोङो ओमफ्राय स्रोब गोमोरो थिग बिदिनो प्रमद बर' बिदि खालामगासिनो दङ सांग्रेमाया गाव आदार जानोल' जोङो मोनायाव मालायनि लामा देखायनो हाया थिग बेबादिनो बिसोरबो खालि गावसिनि जानायनि थाखायल' दा बे मालायनि पहर होनो हाया आरो मालाय बे जिनिसफ्रा बे मोननै जिनिसा दा ओंखायनो बिसोर सांग्रेमा आरो आंग्रेमोन्दा सरखारजों जों बुरखायजानो नाङा बेखौ रायजो राजाखौ खावलायो स' नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय BPF दोलोआ BTC आव सरखार दागोना रोखा आरो सरखार दाखांनायनि उनाव आइजोफोरनो सेंग्रा लाइमोनफोरनो रायजो राजानो लेबार श्रेणिनि रोंगौथि गोनां श्रेणिनि बिथांमोन गासैनोबो माबादि खामानि मावगोन माबादि मोनसे बाजेट बानायनायनि बिथांमोना एजेन्डा फोसावदों बेखौ नोंथांमोना निस्सय खोनानो मोनबाय आरो थारैनो बिथांमोना बेवहाय बेसेबां बाहायनांगौ बेखौबो खोन्थाखाबाय निस्सय बे जोंनि थाखाय जोबोद मोजां नङा होमबा रायजो राजाफोर दा बेनि सायाव नोंथांमोना मा सानदों आरो प्रमद बर' बिथांखौ सासनाव दोनबाय थानो गोसो दंना गैया रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ